Dipramotha long live. Bubagra long live. Bubagra long live. Hiri nai hori nai Dipramotha long live. Bubagra ayuk lokhon. Dipramotha ayuk lokhon. Long live. Long live. YTF long live. Long live. YTF long live. Long live. Long live. Long live. Long live. Long live. সাধারণ বরফ দুই এক পরিবার না হয়ে অযথা কাইসা বংনে বিধর্মী ভারতে একটা সময় পাটিবি সবটা বরফ গণ কাকুতাই বুকুত আং তিনি অবনো সানানি মুচঙ্গো
সেই বড় কুবুই হিংকাই खायजाखौ समजाखा आबाद जेरै खादुमाय लेवरा संख्रि थांजा फेमा थाबायनि आं फोरोंना फैनाय नेटवर्क Party official hari nai rong doti doti eres mak nai. বিশেষ খাই চিনি মিডিয়া তাকু চংনা হামবাই রুয়া तामनि बागै हिंखाय जों बरमुराव कायसा कासलानि दै बान्तोंनि दै कासलाव सेलायमोन जों नुखानाव बा नुगैबो दङ आरो जे कासलानि दै बान्तोंखौ सेना थांतानि आरो जे बरक नंनि मिडियानि बिसिङाव जे कक सानाय बत जों सायमोनो जे आं जे समय आइपिएफ ति खालायो आफु आइपिएफ तिनि खालायो अबन परे तिफ्रा मथाव फाया अबन बागैनो बने तिफ्रा मथाव फायावैनो जे आइपिएफ तिबाय बीजेपी ताबुको एकui गभर्नमेंट हिंके आरो सेलाय दंमोसे खालायो आं ताबु कुनु लाभ करिजा अबन बागै आं खेलाका आरो ताइबु जारा मासे माने जाति कुस्ति बंश बलि दंनाय रंनो रां 20,000 खेर लायनानै हनै ककलाय आबोबो बाकी तारमाने बरक जइन दुवै बरकनो थकाय तलांखा जोंनो आबन परनि जोंनो कग्रखा जों आरो रां माना बागै सिमसो भोटखि नंनो नरनाय जोंहा जगो बीजेपी नारो सुदु रां दमाना हनै सिथां सुदु परिष्कार अब हायकिनो जे चिनि बररंनो थकायै मोखां चिमि मीडिया ओसागै थकायै चिमि बिरबिति प्रग्राम खायदोंमोनि अबर बेलाय खाबो माने तामो मुनि खथब जलाय जाबो बने बगन जों मुखा जे जगावा विद्युत देब्रमा ता चिनि विकास देब्रमा संबा चिनि दारा जताबो हिमै दंनाय जे बीजेपी नि दंनाय र बरने एम तामोबा बंने एम तो अबसे जों परिष्कार सरायसै सेमनो तिप्रासानो मुंसा खलाय फुनुकमान गांके बीजेपी व मालिश माननाय बीजेपी व आरो गनि जांनाय हाके बीजेपी व रां रग रजाकनाय हाके नगर सामु खायदेनो मेरदना अबन बंने मेन उद्देश्य अबन बागनि सावो सालबसक अमहाय गुंडा बाहिनी तै खलायनाने अ गुंडा बाहिनी रग सालबसक बा उत्तर मासा दक्षिण मासा पूर्व मासा पश्चिम मासा हाके फाइट थुमलायै अ बाय खलाय दं आं तो खालामनानै दिनैनि मियानि फुङा अर जे खलाय थांनाय र रिदा करै कामजलगेरि खारै थांगोने आंबो लुखा कामजलगेरि खारै थाङै लामाव फुङा जिरि जुतारा करिके थां साबनो गिरि खा तिब्रा मथा तो बनो रिबरि फिया किछुबिया आं तो बेबाग नरि फुट मानो बने बागैनो हनो सालबसक अम हायके निनि माफिया गुन्दानो तै थकाय सालबसक दंनाय नों आं कयनो मजों अर जे विद्युत देब्रमा बिसेस खायै विद्युत देब्रमा चिनि एमडीसी आं बनो कयनो मजों नों अब हायके बीजेपी मानना बागै बीजेपी मालिश मानना बागै 80% ता थकाय दि 80% थकाय एंगै निनि आनि बंशधर हायके चिनि तिप्रासार जों जत्तनो बुक्तबगि एंनाय हायके चिनि कमरै थांनाय अबसेब्ले तामनि मालिश बागै नों माखि खाय दं हाबा अबर बन्द खायनो नांनाय बनि बागैनि सावा दिनैनि चिबे जों सावा जदि अब हाय द्वितीयबार जदि नै दं हांकाय जों बहुत सह्य खाया अबन बागै जों अबन बागै ताम खायमान जों बसङो पदक्षेप नाय दं चिनि 4-5 तारिखो चिनि आगरतलाव जों कायसा बोबागरा नेत्रन मीटिंग दं आ जगाव अंमाने परे चिनि सेंट्रल कमिटि खाजक माने परे चिनि प्लेनारि सेसन अंमाने परे जों ताम खायजनाय खालायजाया अब जों डिसाइड खायनाय अबन परेना जेनिनि मासा मांनाय खरसा खरनै
aro go borchuk tula hai uri tangnai rok apron khota mungni thangnai ang wanchugo boni bai takurok haidi bukorok aro tai bang khanaka je oja go baling phalnai hni je bo samani baling phalnai ni samani o baling phalnai rok abo hunke saboba o baling no wandi da paiba 70% pai da baling ro pai chanai ba sung bai chung se ব্যবসা khane wandi da baling paiba abram no totally false allegation to boy abai klai mara abram no mathakna nintang na koyoi ini nong media biching tai borot khnai to hangkai borok abram buji nang ta kusna hambai rally chole na rally thanai 25 तारिख जून और वो चीनी खामतिंग नि पार्टी ऑफिस प्रमथने पार्टी ऑफिस विशेष का वो सानन थांगां का बीजेपी नि इशु संख्या गुंडा बाहिनी रो हर रिकेलां थांका तान हिमाला आदिने न बंगनि बरक आदिने न बरक जॉइनिंग प्रोग्राम ना खलाय लायो ओ जॉइनिंग प्रोग्राम बंगनि जे कथा बार्ता अबरक मजों खनाका बंगनि जे भाषण न ओ भाषण इमानि परे न आदिनि हरो न अमहाय गई चीनी प्रमथने पार्टी ऑफिस न हर फनांगै चीनी अनेक क्षति थांका चीनी फ्लैग रक आरो बैनर रक फ्लैश रक बुबाग एवं बुबाग रानी फोटो पर्यंत याकारलिया अमहाय हर नांजाक खामै थांका आरो चीनी बर रक फायनाय जा हरक तरक बुथा लागिया अमहायखा आं सानानि मुचुंगो अमहायखाय गुंडागिरि खलायनाय राजनैतिक दा थंतों राजनैतिक खलायदि गणतंत्र डेमोक्रेसी नंगो खलायदि आंबो खलायदि जतन खलाय मानो फियाबा अमहायखाय निजरा अब निजे एलाकाबासी अमहायखाय पार्टी ऑफिस दङ और वो तामनाने यस हाजागैनाय उगलगो यस हावैनाय बरक न अमहायखाय पार्टी ऑफिस माने अब उस्ताद खलायदो अनेक दर्ज सर्ज खलायगा दर्ज सर्जनि मात्रा सिमना दङ फियाबा अब सीमा बायरेङै थांगा जों खुमुलुंनि सिमि जों सर्ज खायफैमानि ताबो अर खुमुलुंनि परे अरबो ताबो खलायजावखा किन्तु जों अबताय सर्ज खायनानै जों थांलिया जदि ओ कालपित दङ चिन्नि तो खलाय एरेस्ट खलाय हांगाय जों बुसकांनि पदक्षेप नाहानो आबो सायमानगला आं पुलिस प्रशासन कयनानि मुजुङो दति खायनाय जारा हर न चिनि पार्टी ऑफिस नि नक हर रिदाय न दति खाय चिन्नि तो खाय एरेस्ट खलायनानि थन एरेस्ट खलाय हांगाय चिनि आन्दोलन देबो आन्दोलन गतरंनाय एवं जों अरबो रूट ब्लॉक खायनानि फान बाद दंनाय आबनि बागै अबनो कबो मुंनारनाय ब्लॉक दति खाय एरेस्ट खलाय कयदिनि बिसिंग रम जाय खाय पुनो अबा खाय कयदिनि बिसिंग रम जाय खाय कयदिनि माथाय सालिया दति खाय जों दवै रमानसाक रमथन किन्तु जों चिनि आन्दोलन जों स्टेप ना हाय हायसे बर बुसु खजरतै दयमान नागिराना मुलुग पार्टी ऑफिस न सबायनाय रखनो ताबो जरा मादा मानजा खाय माने पुलिस न रदारक मुलुग पार्टी ऑफिस अब तामनेनि जुरजार मुलुगकार हिमा हाय ओ त्रिपुरा राज्यओ जे सरकार क्षमता दं तंगरा गति हायके आइन कानून चालुका सायमाया सरकार जारा सरकार आइन जतनि बागैनो दंगो आइन जतनि बागै समान निनि बागै आनि बागै आलादा आमति आइनिया शुधु जों नुखा राज्य सरकारनि आइन न शुधु कागजे पत्रे लेखा मात्र नाम किन्तु और वो शुधु आइन दंगो हिनि जों सायमानो इया आइन और दुइ बाग आइन अंगै दंखा तामंगा और निनि आनि खबजागै दंखा बियाबा और जदि निनि आनि खबजागै जदि और राजनैतिक उनका आइन पर्यंत राजनैतिक नि पक्ष थांगै सरकारनि पक्ष थांगै दंखांगाय अब जालायगला अब नों जेसेबानो बीजेपी नि क्षमता दंथं नों बीजेपी नि आइन आलगा खैता नुकदि नों जेसेबानो विरोधी दल दंथं विरोधी दलनो आलगा खैता नुकदि आइन एक ता आइन नानै नांनाय आइन एकय बायबो नंनानै नांनाय जदि आइन एकय बायबो नाय हांगांगाय जों अबनि बुसकांगो जों आबनि कठोर आन्दोलन थानानि बागै जों पदक्षेप ना हारि दं हामबाय ini tamne bagai protest rally खायजायो गोनांखा लाइ थांनाय 25 जून और खामथिं गामि के प्रमथनि पार्टी ऑफिस न रूलिंग पार्टी नि मिसक्रिएंट्स रक शासक दल नि दुष्कृतिकारी रक विदाउट एनी प्रोवोकेशन बरक के प्रमथनि पार्टी ऑफिस हाबै पार्टी ऑफिस नि फर्निचर पार्टी ऑफिस नि जत पेपर्स सबका अबनो चंगताबुक के प्रमोथा मानदे ब्लॉक कमिटी ने उद्योग बाय तिनी कैसा खादुमानी पंदा तिनी बेंगलुरु सिलेक्ट करबो अरेस्ट ऑल पार्टी जाति थाय जे समस्त बननो और फ्रंकबंग मारनाय इंजाखै तिनी के प्रमोथा ते लामा कतर रमनाय जों तिनी पुलिस प्रशासन सानामायो जाति बुमुं रुई एफआईआर खाजा बरनो रमनांथुं
Romya khai Tipra motha buskang salo tabo bochung busana khajiyako Boromura wo Mon National Highway phano block khai manu abo Tipra motha niko